खुलुमनाय जासिबाय। जोङो दिनै 14 नं चिरांदुवार इउपिपिएलनि जानानै जोङो बे प्रेस मिटखौ लादों। जोंनि मेन प्रेस मिट लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो बियो जोंनि थाखाय सेथि बै समाव जोङो फेब्रुवारिनि 8 थारिखआव मान होनो गोनां जोंनि आगुनि डिपुटि चिफ खाम्फा सारजों लोगोसे जोङो इउपिपिएलआव जइन जाफैदोंमोन। दा बिनि उननिफ्राय जोङो नायबाय थादों आरो नुनो मोनदों बिसेसकै खाम्फा सारजों लोगोसे जों जेसेबां फैदों बिनि उनाव बिपिएफनि माखासे मानसिफ्रा गोबां बेबादिनो ससियेल मिडियायाव ओंखारबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जोङो जेब्ला मबाइलखौ खुलिनानै नायो अब्लानो ससियेल मिडियायाव खाम्फा सारखौ बखिनाय गाज्रि बुंनाय बिनिफ्राय जोंनि दानि मान होनो गोनां जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय जाय सरखार बेजों लोगोसे इउपिपिएल जोंनि दोलो हिसाबै बिथांमोननि गासै जोंनि प्रमद बर' सारनिफ्राय लानानै जेसेबां दैदेनगिरिफोर दं मोनसे गाज्रि सोदोबजों बुंबाय थानाय जोङो बेखौ नुनानै जोङो थानो हायाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै नैबे प्रेस मिटखौ जोङो खालामनो गोनां जादों। बिसेसकै बाव जोङो साथामसो मानसिनि नाम लानानै जोङो बुंनो सानदों। जोङो बेखौ इसेबां जोङो गोथौ बाथ्राफोरजों बा बिसोरखौ सोंखारिनो जोङो सानाखै। एसे जोङो हारि हिसाबै जोङो खावलायनोसो सानदों। राजनितिखौ बयबो गावनि गोसोजों गेलेनो मोन्थाय दङ। बै पार्टियाव थांनायनि बे राजनितिनि मोनसे माबाखा बियो। बेनिखायनो जोङो साथाम मानसिनि नामखौ दिनै मख'आबा जानाय नङा बुङाब्ला जाय बिपिएफनि बुंनो थाङोबा जोंनि हारिनिबो बियो सासे बिमा प्रमेला रानि बायद' जोङो दाबो सेलुट होयो बायद'खौ। बियो केबिनेट मन्त्रि बियो खननै जाखांबाय बिपिएफनि आमोलाव आरो बियो गोबां खोथा बुंदों खाम्फा सारनि खोथा लानानै आरो जोंनि दानि प्रेजेन्टआव जोंनि बिटिआरनिफ्राय आसाम सरकारजों लोब्बा लानानै खामानि मावबाय थानाय जाय जोंनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा सार बे सानैनि बाथ्रा गोबां थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौ बुंदों। जोङो बिनिखायनो दिनै खावलायदों प्रमेला बायद' बिथांखौ बिथाङा जुदि नंगौ पलिटिसियानबा इसिबां गोथौ बाथ्राखौ बुङालासेनो आरो पलिटिसियानाव नंगौ बाथ्रा दान्थेलायनायजोंसो मोनसे गेलेनाया फैयो जोङो बेखौ मानियो। बयबो बखिलायनाय बुंसोलायनायजों बेफोरबायदि खालामनाया दङ पलिटिक्सआव। नाथाय प्रमेला बायद'नि माखासे खाम्फा सारनि सायाव दाउला राजानो मानो बेफोरबायदि बुंनायखौ जोङो हामजानाय मोनाखै। दा दाउला राजा होननानै बुङोब्ला ओरैनो आरो बियो गान्दौला राजा होननानै बुंदों। गान्दौला राजा होननानै बुङोबा जोङो मोजांसो मोनदों फारसेथिं। गान्दौलाफ्रा रावजोंबो नांलाय खमलाय गैया। बोथोर लानानै बिसोरो बिरबायबायोबा अखासो हाबावो। माने मानसिफोरनि थाखाय नांगौनि थाखाय बिसोरो खामानिसो मावबावो। खिन्थु माखासे गोबां खोथा बिसाक्थ' खोथा बुंदों खाम्फा सारनि सायाव बिराद ब्लेम लाबोदों। जोङो बेखौ सैज' खालामनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोंनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा सारनि सायाव बुंदों बियो सासे जाथि द्रहि होननानै बुंदों। जाथि सोखावग्रा मेन मानसिया बेनो होननानै बुंदों। खिन्थु गाव मोनसे सिखार लादों बियो प्रमेला रानि बायद'आ उरखाव गोराखौ आंसो राजनितिकआव लाबोदों आरो आङो बेखौ फंबाय हिसाबै आङो बेखौ लादों आरो बेखौ आंसो फोरोंजोबदों होननानै बुंदों। दा बे खेथ्रआव फोरोंदोंब्ला बियो जाथि द्रहि होननानै बुंदों उरखाव गोरा सारखौ। जाथि द्रहि खालामनाय नांज्लायनाय बुज्लायनाय उरखाव गोराखौ खालामदों होननानै बुंदों। अब्ला बियो सासे बिमा जानानै बियो उरखाव गोरा सारखौ फंबाय होननानै लाफानानै बेनो बुलाय सुलाय जाथि सिखावनायखौ बेनो उरखाव गोरा सारखौ फोरोंदों। मेनाथ' प्रमेला रानि बायद'आनो। जोङो बेखौसो हमगोन दिनै आरो बेखौसो बुंगोन जोङो। ओंखायनो जोङो इसेबां जों खोथा बुंनो सानाखै। बयबो पार्टिखौ सोलायनानै राजनितिखौ गेलेनो हायो। ओंखायनो जों खावलायदों
गोबां खोथाखौ बुङालासिनो बाथ्रा दान्थेलायनाय माखासे बुंलायनाय खोथाफोरखौ जोङोबो बुंनांगौ गैया खिन्थु माखासे बै डेन्जार बुस्थुफोरखौ बुङोब्ला जों दिनै वार्निंबो होदों जोङो मानिनानै थानाय नङा जोङो BPF निफ्राय फैनाय मानसि इउपिपिएलनि आदर्श निति बे सरखार सालायनायखौ मोजां मोननानैसो जोङो इउपिपिएलआव फैदों खाम्फा सारनि खाथिरथायाव जोङो बेजों थायो बेनिखायनो जोङो दिनै शिब सारनि सोरबा BPF नि आगुनि मावनानै थांनाय जोङो शिब सारनि एगेन्स्ट सोरनिबा एगेन्स्ट जोङो बुंनो बे मिडियानि सिगाङाव जोङो फैयाखै गावजों गाव जेन' बे सिगांनि जानानै थांनायफोरखौ दिनैनिफ्राय दाबुं जुदि बुङोब्ला जोङो गोरायै बुंदों जोङो एभिडेन्स लानानै जोङो गासैखौबो प्रमान लानानै जोङो मोनफा मोनफा जोङो बुंजोबगोन मिडियानि सिगाङाव BPF नि लिडारफ्रा बेबादि बुंबाय थायोब्ला मिडियायाव ओंखारनानै ससियेल मिडियायाव ओंखारनानै जोङो BPF नि सासेबो लिडारफोरखौ जोङो हगारनाय नङा ओरैनो जोङो एभिडेन्स लानानै जोङो मा मावबोदों सिगांनि समाव जोङो नैबेफोरखौ जोङो रोखा रोखा बुंजोबगोन इउपिपिएलनि लिडारफोरखौ इसिबां सान्थि मावदों सरखार सालायदों बेफोरबायदि खोथा दा बुंबाय थाथों आरो बिसेसकै सारनि सायाव बिसोरो थांनाय फेब्रुवारिनि 8 थारिखनिफ्राय लानानै बिसोरो जिबायदि खोथा बुंबोबाय थादों दिनैसिमाव अखा नायबानो खाम्फा सारनि खोथा खाम्फा सारा फेक्टर नङानो BPF नि थाखाय इउपिपिएलआव थांबाय मोजांसो जादों हा फैबाय सिरि थादो मानोथो दामबाय थानांगौ जाखो बियो फेक्टर नङाब्ला इउपिपिएलआव थाथोंसैना बियो बिनिखायनो जोङो खावलायदों बिसेसकै प्रहलाद बिथाङा ओरैबायदि माने खोथा बुङो बिनिफ्राय रिन्जय बिथांमोननि खोथा बुंनायफ्रा एकदम खुनु माबा गैया दा जोंबो बुंनो हायो खोथाखौ जोङो बिदि बुङा बिथां प्रहलाद रिन्जय बिथां जोङो खावलायदों नोंथांमोना गोरों मानसि जोङो नोंथांमोनखौ मान सनमान होयो नोंथांमोना BPF खालामदों BPF खालामबाय था जोंबो इउपिपिएल खालामदों इउपिपिएलखौ जों खालामबाय थागोन बेनिखायनो जोङो दिनै फैनानै नोंसोरखौ बखिनो सानाखै नोंसोरो नोंसिनि मोजां आदर्श बुंनायफोरखौ लानानै पलिटिक्स खालाम अब्ला मानसिफ्रा रायजोफ्रा मोजां मोनगोन दिनै नोंसोर ओरैबायदि माने खोथा बुङो माने बे खोथाखौ बुङोब्ला आं दिनै बिसेसै प्रहलादखौ बुंगोन इसोरा नोंनो मोनसे गिफ्ट होदों मोनसे बोर होदों नोंनो खोथा बुंनो हानाय बेबादि मोजां मोजां बाथ्रा बुंनो हानाय इसोरा गिफ्ट होदों आरो नोंखौ बेबादि टेलेन्ट होदों खिन्थु नोङो बेखौ गाज्रि सोदोबफ्रावसो बाहायगासिनो दं दा आं ओंखायनो मोनसे खोथाखौ बुंदों प्रहलाद बिथांखौ बेबादि मखस्थ' मोजां मोजां खोथा बुंनो रोङोबा नोङो एक्टिंआ गानाव थांदो नङाब्ला नोङो माबा मोनसे बै जोंनि बे बर'फोरनि माबा दिन्थिनाया मा होनोमोनलाय बेखौ थियाटारनि नोङो सासे मास्टार बा डाइरेक्टर जाहैदो बिराद मोजां इनकाम जागोन नोंनाव माने नोङो मखस्थ' बिराद खोथाफोरखौ बुंनो गोरों ओंखायनो नोङो एक्टिंआ गानो सोलोंदो नङाब्ला नोङो थियाटारनि सासे मास्टार जादो नङाब्ला नोङो मांगि बायनानै जानांगोन दा नोङो बे आंनि खोथाखौ खोनानानै नोङो बिराद दुखु मोनगोन आं मानो बुंदों नोङो गोबां मानसिफोरखौ बिराद इनसाल्ट खालामदों